Naibilang Oma Bedora Dini जेबो खन्थाइ बा शायरि बानायथ'ला दिनै बानायगोन आं अमा बेदर फ्राय स' नोंथांमोना नायबाय थादो थावखौ आं एसेल' होबाय मानो होनोबा अमाया गावनि मेजेमानो थाव ओंखारखायोना स' बेखायनो आं एसेल' थावखौ होबाय ओमफ्रायो अमा बेदरखौ फ्राय खालामनानै लाग्रोनोसै आरोना अमा बेदरखौ सोर सोर जानो गोथाव मोनो सोर सोरनि फेभरेट अमाया ओमफ्राय आंथ' गोथाव मोनखायोआनो फेभरेटखा आंनि नायदो अमाया मेजेम ओंखारबायानो नै गावनि मेजेमानो थाव ओंखारबाय आरो नै बिरादनो